गंनै नखराव दुखु गोनां थासारि। नखरनि फिसा गथ' गथायफोरा आलाय सिलाय। सानै गथ'नि बिफाया गुबुन सानै गथ'नि बिमाखौ लानानै खारदों। थारैनो सोमोनांथाव नोंथाङा सानोना? गाव गावनि हिनजाव गाव गावनि बिसि थाखानानैबो गुबुनजों लाना खारलायनाया आथिखालाव बर' सुबुंफोरनि सरासनस्रा बाथ्रा जानानै फैबाय। नाथाय फारसेथिं गारना थांजानाय गथ' गथाय फिसाफोरासो गावनि भुगिनांनायनि दाहाखौ मिथिसिगौ। बाक्सा जिल्ला बरबरि थानानि सिङाव थानाय बरबरि मैथाबारि गामिनि सानै गथ'नि बिफा देरहासार गयारिया नारेंपुर पलासगुरि गामिनि बिखि ब्रह्मनि बिसि सानै गथ'नि बिमा नासनि ब्रह्मखौ लाना खारनानै दङ। मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय 10 सान सिगांनिफ्रायनो बहाबा खारखुमानानै दङ। खारखुमाजानाय गंनैबो नखरनि गथ' गथाय आरो बिगोमाफोरा जोबोद हालाय हाफाय जानानै दङ। बेनिखायनो सोरबाफोर सावगारियाव होनाय खारखुमालांनाय सुबुंफोरखौ बहाबा नुसनोब्ला हमना दोननानै 9365954452 जानबुं अनजिमायाव मिथिहोहरनो खावलायदों नखरनि सुबुंफोरा। खनमिना गयारि, जों गामिनि मुङा बरबरि मैथाबारि। आंनि फिसाय देरहासारा थांनाय शुक्रबाराव सासे माबा मा होनो पलासगुरिनि सासे फिसा गोनांखाय हिनजावखौ लाना थांदों आरो। बे हिनजावनि मुङा नासनि ब्रह्म। ओमफ्राय दा जोंहाबो न'खराव बिराद खस्थ' जानानै दङ आरो रावबो गैया, सासेल'मोन। आंहाबो गथ' सानै दंखायो। ओमफ्राय जायबा हिनजाव लांजादों बेहाबो गथ' सानै दङ। बेहाबो हौवाया रावबो गैया, माने हारसिंल'। बैसाबो आरो दा गथ'फोरा आलाय सिलाय गोदाव सोराव गाबबाय थादों। जोंहानियाबो माने बिफा नागिरना गाबबाय थायो सानफ्रोमबो। ओमफ्राय दा जेरावखि थाया मानो आंनि फिसाया न'सिम मोजाङै मोजां सफैनांगौ। आरो सोरबाफोर नुफ्लांबायदोबा माने हमनानै दोननांगौ आरो इसोरखौ। बेनिफ्राय दा बे स्क्रिनाव होनाय नाम्बार बा फट' बेफोरखौ नुयोबा जेनेबा आंनि फिसायखौ हमनानै दोननांगौ आरो। गोजोनथाव खौरां, नोंथांनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय फैगासिनो गोदान खाबु बड'लेण्ड गट टेलेन्ट। गोजौसिन जौसाङाव दिन्थिनायनि खाबु। बिटिआरआव बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2आ फिन सौफैगासिनो नोंथांनो गोदान खाबु लाना, जाय जौसाङाव नोंथाङा गावनि गुनगोनां रोंगौथिखौ दिन्थिनो हागोन। जानो गोनां बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2निनो अडिसननि अक्ट'खौबो थि खालामनानै होखानाय जाबाय। फारि बादियै फैगौ 25 जुलाइ दाननिफ्राय लानानै 21 आगस्ट खालारसिम मख'नाय जायगाफोराव लानाय जागोन। मख'जाथावदि अडिसन रेजिस्ट्रेसननि खालामनो थाखाय 8399890945, 9101102339 आरो 9577573499 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।